खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे सुंद' सल' लानानै फैदों। सुंद' सल'नि मुं बियो मामोन, लिरगिरिनि मुं गुपेश्वर बर'। बेखौ फरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि सुंद' सल'खौ खोनासंलांदिनि। बियो मामोन। काति दान, समा मोनाबिलिनि 6:30 बाजिनि बारलांबायमोन जानांगौ आन्दाजाव। सानबा गुसुंखायनो समफोरखौनो हमस्लाबलायनो हारोंलायैसो जालायलांबाय। दासान्दि गामियाव बयहाबो माइ दै हानाय रोगानायनि बहर नांफुथारदों। जोंनिया जोंहाबो हाजिरा लानानै माइ हानाया दिनैजों सानब्रैयानो जाबाय। दिनै मोननाय 5 बिगानि माइखिनिखौ सानजौफुनि ओंखाम जाखांनानैनो हाजोबदों। बेनिखायनो बेलासियाव खावसेया दांग्रि खानायसै आरो खावसेया रोगानायसै हाजिराफोरा। आद्रा थानायखौ गाबोन रोगाजोबनायनि थांखि। बेनिखायनो गाबोन रोगानो थाखाय टेवलखौ जिरखाना दोननो साननानै जनायनि गंसे आरो सिखा दोननायनि थाखाय थुल गंसे लाना दहाय सानाव टेवल जिरनानै आग्लायनाय सिंखाव खाना दोननाय औवाखौनो लाना जिरबाय दं आं सिलहायाव हारसिं। नङाब्ला गाबोन 4 बिगानि मानि दांग्रि खानो टेवल जिस्लाबनो हानाया मिसा। मानोना गाबोन सानसे खानाय आरो रोगानायल'। मिसेसआबो आं जिरनो लानाय लोगो लोगोनो थेन्थ'नो ओंखारदों होनना न' सिङाव हाबहैदों। उन्दुथ'दों नामा बथय? सानसेमानि हारसिंनो खामलाफोरनो साहा हैनाय, मैगं थाइगं हानाय, ओंखाम ओंख्रि संनाय, ओंखाम खुरना होनाय, थोरसि लथा सुनाय बायदिसिना लुखुर लाखार मावबाय थानायनि खोथा। बेनिखायनो थाबनो सिमांनि रानिनि बुंब्रायनायाव दोरोदलांथारबाय जानांगौ। ओंखाम ओंख्रियाबो सानजौफुआव खामलाफोरनो होनायानो, आग्लायनायखौनो जासिगोनसो बुंबाय गारस्लायस्लाय। मादाराथ' दहाय सान हाबनाय लोगो लोगोनो बेरें बेरें उन्दुलांबाय। बुरैथारबाय बेस्रा। साथामल' जायो जोंहा दासान्दि न'खरनि सोद्रोमाफोरा, आं, मादार आरो आंनि मिसेस। मिसेसआबो 2 बोसोर सिगां फागुन दाननि जावलिया बारजों मबाइलनि सिगनेला बुखारलांजानानै रं नाम्बार जाफ्लांनानै आंनि सोंना दोननाय जेयाव गासनफ्लांना मेगन खेबलायनायसो। गामि खाथिनिनो सोमज्रोज्रो हायलोलो, फिसाद्रायबो नङा गेदेरद्रायबो जाद्राया, थिंज्रेब-ज्रेब। कारेन्टआबो एसे आगोलाव आनज्रायलांथ'बाय मालाय। कारेन्ट थांनायजों लोगोसेनो जेरैबो जेरावबो खोमसि खोमलावा साग्लोबनानै दरसिसेयाव महर सोलायबाय। अखाफोरा दं, नाथाय बांद्राय गेदेर जाथ'वाखै, दासो गोरलै, खोमसि रोमरोमसो। बुंनो थाङोब्ला बिनि सोरांनि हेफाजाबजों माखौबा जिरादखौ नाहरोब्ला जा सानना नायहरदों बेखौनो नुलायलांनाय बायदिसो मोनखाङो। साथा माथानो बेजों लोगोसे खोमसि लादांगुरिथिंजायनि सस्रमा खानस्रि सांग्रेमा बायदिसिना एम्फौ एनलानि स्रिद स्रिद स्राद स्राद केट केट गाट गाट रि रि रारा थ्र थ्र थ्रा थ्रा गाबनाय सोदोबफोरखौ खोनानानै गोसोआव गिखांनाय फोजाखांनानै होफैगासिनो दं। न' उननि औवा सुबा सिंनि फुख्रियावबो नानि थुफुं थाफां ख्लब ख्लब ख्लाब ख्लाब गलबनाय सोदोब। माइ बाख्रि न'नि उनथिंजाय थानाय सिलिखा बिफांनि फिथाइफोरा एखनबा बाख्रि न'नि थिङाव सिरिना थिं थिं थां थां सोदोब, एखमबा थब थब थाब थाब हायाव सिरिनाय सोदोबफोरा आंखौ बागदाव होदों। एखमबा बेफोर गाबनाय एम्फौ एनलाफोरनि गेजेराव आंल' हारसिं मोनखांदों आरो सोरबा गोजौ गिदिर गोसोम बन्दा दाखानाय गोलाव गोलाव। हाथाइ हाराव राव जिबिया खाथियावनो थाना आंखौ खोमसिनि गेजेरनिफ्राय नायखोमाहरबाय थानाय बायदि मोनदांनानै देहा सोलेरा गोजांस्रिउ मोनखांदों। गिनानै देहानि गोदोना फंनै दोंफ्रोमबो खोमोनफोरा थिया थिया गसंख्रांलायनाय बायदिसो मोनदों। रावबो सासेबो सुबुंनि राव गैया, खालि खालि एम्फौ एनला गाबनाय आरो फिथाइ बिलाइफोरनि स्र' स्र' स्रा स्रा सिरिनायनि सोदोबफोरल'। थेवब्लाबो आंनि चाइनिज चार्जिं लेन्थननि एसे सोरांजों खोमसिनि गोहोजों जुजिख' हाया जुजिख' हाया जेसेबां हायो नाजादों आं टेवलखौ जिरनो। ए टेवल जिरदों? गुल्लाब बावदावखांना खारहांनाय बायदि जायो आं। गिखांनानै थानाय आंनि गोसोआ खोमसिनि गेजेरजों फैनाय सोरनिबा रावखौ हरखाब खोनानानै नुबाय नसुंनि बाजै रिमालिसो, गुफुर गावदांदां, जौस्रां देरस्रां, बिखा फांदांदां, मेगन बेरस्रांस्रां, लं लं गोबाव हान्थु बारनाय गोसोम खानाय स्राय स्राय एंगारनानै आंनि साखाथियाव गसंनानै दंफैयो। लेन्थननि सोरांजों मिनि आपेल बायदि फावदुर खावलाया गोजों जोंखांसिनदोंमोन। हा एफा सिरि सिरि फैना माथो होफैयो होनबा? आं रायदावदोंमोन। थेवब्लाबो आंनिया बागदावनानै गिनाया जिमायाखै, गोजांनायजों बांसिन लोरो लोरो मावदों। आं आंनि उनथिंजायनि सिखा गेदेर दोननाय थुलनि सिखाखौ बोखारना होदों बिखौ जथों सानना। नाथाय आं सिगां जनाय बादिनो थाफिनबाय। आं टेवल जिरनायाव मुखुब जाफिनदों। गोजाङाखै नामाब्रा नोंलाय एफा सुग्रि बाग्रि थान्दायावनो ब्लाउस गोजाजोंनो? उनफारसे नायहरना बिखौ सोंदों आं। जनो होनाय थुलाव जखना जदिया सानना, नाथाय बाजैया जेबो सोदोब गैयालासिनो माब्लाबा खावब' जगासिनो, माब्ला सहैनाय थालखौनो मोनाखिसै। मा गोजांलाबायनो, आं बिदिनो थाखायो, नोंखौसो हारसिं नुना फैदों आं। ए नंगौ नामा? सोंफ्लादों आं मा बुंनो मा मानो सानना। नंगौ माने माबाहाय, आंनो नोंखौसो दसे नांब्रबनाय जादोंमोन। नांब्रबनाय माने मानो? गामाखालि बेबायदि समाव फैफ्राङा फैफ्राङा दिनै माब्रै फैफ्रांखो सानना टेवल जिरबाय थानाय बायदिनो सोंदोंमोन आं। माबाहाय, जोंहा मालिकआ दहाय बेलासियाव बै फोथारबारिनि अरखि लाहानियाव थांनाया दाबो सफैलियाहाय, बेनिखायनो नोंखौ लाना लायनोसो थांनो नोंखौ लिंथ'नो फैदोंमोन आं। बेलासियाव थांदोंमोन ना? बेलाय दहायनो मोनाबिलियाव मोसौ खादोंमोन दिसं। अहाय रखरा बुरैनायखायनो गोसोआव थालायलांला। मोनाबिलिनि मोसौ खाखांना थांदों, मोनासिम मोनफैयाब्ला लायनो थिनलांदोंमोन। आंबो हारसिं थांनो हाया, गिखांनाय मोनो बै फोथारखिनियाव। बिहाबो माबा फिसा साथामनि बिफा जालायनानैनो हराव गिलाबायो। बाजैया एसे मिनिस्लु जाना बुंबाय थानायावनो बुंथिहरो आं। थांनायानोथ', थौ थांना फैहैदिनि आरो थाबैनो मोनफैफिनगोन। बाजै रैमालिया आंखौ ब्रा ब्रा लिंथारनो लाबाय, थांथारनांगोन बायदि। न'आवबो रावबो गैयै बायदियानो जाबाय, उन्दुलांजोब्बाय बयबो। बिनि सायाव आरो गुबुन आइजोजों बिबो हराव। गुबुनफोरा नुना माबा माबि सानलाबायब्लासो। थेवब्लाबो आं राहा गैयै बायदि मोनना थांथारनांगौ जानानै थांहां थांहां जाना सिखारहां जाबाय। बे समावनो न'सिंनिफ्राय जोंहा मिसेसनि हरनाय रावा आंनि खोमायाव ब्र' हाबफैबाय। ओइ हाजोआव हारसिंनो मा रायज्लायबाय थाखो नोंलाय? नै बाजैया। थुलनिफ्राय सिखारखांनानै मिसेसनो खिन्थाहरहां जानानै बाजै रैमालिखौ उनथिंजाय नायहरब्ला नुनाय मा बाजैया गैला। दासो दंथारोमोन। बोजा थांखो बोजा गोमाखो गमखौनो मोनस्लाबदिया। थाबायलांनायनि सोदोबखौनो मोनस्लाबाखिसै आं। हा हा मा जाफैखो? माब्लादि बिसना सायाव आंनि बिसिजों बिखुंथिंजाय बारथाबना लेब सिङाव हाबसोना थाफैनाय थालखौनो मोनस्लाबदिया आं गावखौनो गाव। थाबायना फैनाय ना खारबोनाय ना बिरनानै फैनाय। जेब्ला मिसेसआ आंखौ गाव उन्दुनायाव बाबथाबनायनि बेजार मोनना बुंबाय, बेयावसो थर मोनबाय आं। लोगो लोगो आंनि खुगानिफ्राय फंसेल' राव ओंखारबाय, बियो मामोन? एसेनोसै, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।